गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं मोब्लिबनि बिल आरो मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायखौ लानानै मैया एजेवाइसिपिआ जनाय सोहोराव गोख्रोङै सोमावसारदों। मिरु आफादनि बिथोन बायदियै जनायाव सिमोनसापरि आन्सलिक जनाय आन्सलिक कमिटिनि जातीय आइजो परिषद आरो जनाय ई-रिक्सा कमिटिजों लोगोसे रायजो राजानि हेफाजाबजों मोब्लिबनि बिल बांनायखौ लानानै गोख्रोङै सोमावसारदों। माखासे दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों एजेवाइसिपिआ जनाय सदर जानानै जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायदों। दिमा हासाव काउन्सिल खुंथाय सरकारा मोनसे गोख्रों थांखि लादों, जाय थांखिखौ बिटिआर आरो कार्बि आंलं काउन्सिल खुंथायआ लानो हायाखै। नाथाय बे खेबाव दिमा हासाव काउन्सिल खुंथाय सरकारा ट्राइबेलफोरनि सायाव गोख्रों थांखि लादों। बे गोख्रों थांखियानो जादों थागिबि ट्राइबेलनि हौवा-हिन्जाव सुबुङा गुबुन ट्राइबेल नङै हारिनि सुबुंखौ हाबा खालामनो मोनला। जुदि ट्राइबेल सुबुङा गुबुन कास्टनि सुबुंखौ हाबा खालामोब्ला ट्राइबेलनि मर्यादाखौ बोखारनाय जागोन। बेबादि साहसगोनां गोख्रों थांखिखौ लादों दिमा हासाव काउन्सिल खुंथाय सरकारा। थांनाय 17 जुनआव ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय बे गोख्रों थांखिखौ लानाय जादों। दिमा हासाव अट'नमास काउन्सिलआ दिमा हासाव काउन्सिल खुंथाय सरकारा थांखि लानाय बायदिब्ला थागिबि ट्राइबेल सुबुंनि सोरबा हौवा-हिन्जाव सुबुङा गुबुन कास्टनि हौवा एबा हिन्जावखौ हाबा खालामोब्ला बे सुबुङा दिमा हासावआव गासै हानि मोनथायखौ खोमानानै लानांगोन। थामहिनबा ट्राइबेलफोरनि फोरमान बिलाइखौ सरकारा जब्द खालामगोन। गुबुन फारसेथिं समाजारि बिजोङाव दासान्दि बिटिआर ओनसोलावबो बे गोख्रों थांखिखौ लानो दाबि खालामनायखौ नुनो मोनगासिनो। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोद गोनांदि बर' हारिनि सुबुंफोरजों गुबुन सुबुंजों एबा ट्राइबेल नङै सुबुंफोरजों जुलि जायोब्लानो गासै मोनथायखौ मोनफुंनो हायो, जायनि थाखाय गुबुन कास्टनि सुबुंफोरा बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि मोनथायखौ मोनफुंनो थाखाय ट्राइबेल सुबुंजों हाबा जानानै सुबिदा मोनफुंनायखौ दासान्दि नुनो मोनगासिनो। दिमा हासावनि बेबादि गोख्रों थांखिखौ बिटिआर ओनसोलावबो लानाया जोबोरैनो गोनांथि दं होननानै समाजारि बिजोङाव बुंनाय नुनो मोन्दों। दिमा हासाव काउन्सिल खुंथाय सरकारनि बेबादि गोख्रों थांखि लानाया ट्राइबेल सुबुंनि थाखाय मोजां ना गाज्रि जादों बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। बाक्सा जिल्लानि जफादंआव सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। जिउ गोमानाय सुबुंखौ जफादं ओनसोलनि खनद्रिमुन्दा होननानै सिनायथिनो हादों। बाक्सा जिल्लानि बरबरी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जफादं ओनसोलनि भबानिपुर मुन्दा बस्ति सुबानि खनद्रिमुन्दा मुंनि सासे आइजोनि गोथै देहाखौ फाग्ला दैमानिफ्राय बोहैबोनाय बेनसिमारि गामिनि जाम्फैयाव बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुंनि बैसोआ 45 बोसोरसोनि जागोन। सुबुंफोरा जाथायनि सायाव सन्देह खालामनाय बायदिब्ला थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानानै दैबाना जानायनि जाहोनाव दैयाव गोग्लैनानै जिउ गोमादों। पुलिस बिफाना जाथाय जानाय जायगासिम थांनानै गोथै देहाखौ बोखाङो। माखौ लानानै बमा गावनानै रंजाखो? गोदानै बियाब दाफामनाय डिलिमिटेसनाव मा नुखो? गोदानै दाफामनाय बियाबनिफ्राय सासेबो बर' बिजाथिया एमएलए जानायनि चान्सआनो गैया। बेबादि गोख्रों बाथ्राजों बियाब दाफामनायखौ लानानै रंजाग्रा सुबुंफोरखौ थोंजों सोंथि खालामदों बिथां अमर सिंह ब्रह्मआ। बिथाङा अजद खालामनानै बुंदों, 6 सिडिउलनि मान सन्मान आरो मोनथायखौ आबुङै फोजोबस्रांबाय। दिनै बेफोरखौ नुनानै माखासे दोलो आरो गौथुमा माबोरै रंजानो हाखो? बे डिलिमिटेसननिफ्राय बर'फोरा मा मोननो हादों आरो मा मोननो हायाखै? बैफोर रंजाग्रा बिथांमोना बेखौ साननानै नायदोंना नायासै? बे गोदान बियाब दाफामनाया थोंजों बर' एबा ट्राइबेलफोरखौ गादबनानै दोननायसो जादों होननानै बिथां अमर सिंह ब्रह्मआ गोख्रों रावजों बमा गावनानै रंजाग्राफोरखौ फिनजाथाय होदों। मख'नो गोनांदि आसामनि बिधान सभा मासिखौ बिटिआर हालामाव गासै मोन 3 मासिखौ बारायनाय जाबाय। बिटिआरआव गासै मोन 12 बिधान सभा मासि दंमोन। नाथाय गोदानै डिलिमिटेसन खालामनायनि उनाव बिटिआरआव गासै मोन 15 बिधान सभा मासि खालामनानै होनाय जायो। बे बारनिफ्राय क'क्राझाराव गासै मोन 5 बिधान सभा मासि मोननो हाबाय। बिटिआरआव मोन 12 बिधान सभा मासिनिफ्राय मोन 15 बिधान सभा बियाब मोननो हानायखौ लानानै बिटिआरआव गोबां रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। बैफोर रंजानायखौ लानानै अमर सिंह ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो सोंथि खालामदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो।
लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।